2019 मायथाइ डिसेम्बर दाननि 9 अक्ट' गुवाहाटी हाई कर्टआ मोनसे अर्डार हरदोंमोन eviction order होखारनायनि order ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिङाव थानाय आयेननि बेरेखानि थानाय सुबुंफोरखौ होखारनांगौ होननानै मोनसे अर्डार हरदोंमोन दिनै बे अर्डारा 6 बोसोर थांबाय 6 years gone 2019 निफ्राय 2025 6 years right बे अर्डारा दिनै मा जाखो इमप्लिमेन्ट जाखोना जायाखै बिटिआरनि सिङाव थानाय बेल्ट एन्ड ब्लकनि हाफोराव बेसेबां नन प्रोटेक्टेड क्लासनि सुबुंफ्रा हाबनानै दङ बिथांमोना बेसेबां हा आवग्रिनानै लाखो आयेननि बेरेखायै against the law this is a very serious issue बेसेबां नन प्रोटेक्टेड क्लासनि सुबुंफ्रा हाबसोनानै दं these are very critical questions बे सोंथिफोरा very very important दिनै बे सोंथिफोरनि फिननायखौ जोङो नागिरगोन we'll do a deep dive into it and find the answers to these questions keep watching बिटिआरआव गासै 19 बेल्ट एन्ड ब्लक दं बे 19 बेल्ट एन्ड ब्लकआव गासै 37,94,856 बिघानि हा दं it's a big amount huge area दा बे एरियायाव माखासे एनक्रचमेन्टबो दं दे बे एनक्रचमेन्टआनो जाहैदों 3,89,705 बिघा and in terms of percentage it is 10.27% जोंनि बिटिआरआव 10.27% of बेल्ट एन्ड ब्लक हानि बाहागोआनो एनक्रचमेन्ट जानानै दं it is around 3 lakhs बिघा हायानो encroachment दङ it's a huge amount right now there are two types of class of people मोननै रोखोमनि क्लासनि सुबुंफोर दं मोनसे सुबुंखौ होनो क्लासखौ होनो प्रोटेक्टेड क्लास गुबुन मोनसेखौ होनो नन प्रोटेक्टेड क्लास नाउ प्रोटेक्टेड क्लासआव सोर दं प्रोटेक्टेड क्लासआव जोंखौ बुङो बर'फोरखौ बुङो ट्राइबेलफोरखौ बुङो जाय सुबुंफोरा बेल्ट एन्ड ब्लकआव थानानै हा लानो मोनो बिसोरखौनो प्रोटेक्टेड क्लास होननानै बुंनाय जायो जेरै बर'फोर ओके नन प्रोटेक्टेड क्लासआनो जाहैदों जायफ्रा हा मोननायनि राइट्स गैया बेल्ट एन्ड ब्लकनि हाखौ मोननायनि राइट्स गैया बिसोरखौनो नन प्रोटेक्टेड क्लास होननानै बुंनाय जायो ओके नाउ बिटिआरनि एनक्रचमेन्टआव प्रोटेक्टेड क्लासफोरा खालामदों 3,31,496 बिघा in terms of percentage it is 85.06% okay huge amount आरो नन प्रोटेक्टेड क्लास बेखौनो जों नागिरगासिनो दङ आं बे भिडिअआव बेखौनो नागिरदों नन प्रोटेक्टेड क्लासफोरा बेसेबां एनक्रचमेन्ट खालामदों बेखौनो आं नागिरदों बिथांमोना एनक्रच खालामदों 54,798 बिघा 54,798 बिघा हाखौ बिथांमोना एनक्रच खालामदों which is 14.06% it's again huge amount दा बे एनक्रचमेन्टखौ सोर क्लियार खालामगोन बिटिसि सोरखारा क्लियार खालामगोन ना आसाम सोरखारा क्लियार खालामगोन बेखौ जोङो सावरायगोन towards the end of the video भिडिअनि जोबनायथिं बेनि बे सोंनायनि फिननायखौ जोङो नागिरगोन alright जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बेसेबां एनक्रचमेन्ट दङ 2,55,627 बिघा the huge amount nearly 3 lakhs 2,55,627 बिघा हाखौनो एनक्रच खालामदों बेनि गेजेराव नन प्रोटेक्टेड सुबुंफोरा 15,344 बिघा हाखौ एनक्रच खालामदों
Actually, Odalguri districtआवनो बयनिख्रुइबो बांसिन encroachment जानानै दं। आं आगोलावबो खिन्थाखादों। Alright, Odalguri district. Alright, now Buxar districtआवलाय बेसेबां encroachment? Buxar districtआव encroachment जादों 91,361 बिघा। 91,361 बिघा. Again, it's a huge area. दा non-protected सुबुंफ्रा बेसेबां दखल खालामनानै दं? 31,010 बिघा non-protected सुबुंफोरा 31,010 बिघा हाखौ दखल खालामनानै दङ, encroach खालामनानै दङ, which is equal to 33.94%. It's a huge amount. Alright. Okay. Now, Kokrajhar districtआवलाय? Kokrajhar districtआव बारा नङा. Kokrajhar districtनि encroachmentआ एसे खम. 21,806 बिघा encroachment जादों Kokrajhar districtआव. बेनि गेजेराव non-protected सुबुंफोरा 3,036 बिघा हाखौ दखल खालामदों, encroach खालामदों, which is 13.92%. बारा नङा. Okay. चिराङावनो बयनिख्रुइबो खमसिन encroachment जादों चिरां डिस्ट्रिक्टआव total encroachmentआनो जाहैदों 20,909 बिघा खम, बयनिख्रुइबो खमसिन चिरां डिस्ट्रिक्टआव। non-protected क्लासनि सुबुंफ्रा 5,407 बिघा हाखौ दखल खालामनानै दं, encroach खालामनानै दं, and that is equal to 25.86%. So overall नायनो थाङोबा उदालगुरियावनो बयनिख्रुइबो बांसिन encroachment जानानै दङ, बेनिफ्राय बयनिख्रुइबो खमसिनानो जाहैदों चिरां डिस्ट्रिक्ट। All right, बे जेंनाखौ जों बुजिखाबाय। बे जेंनाया गोदोनायाव नासु थाबथानाय बायदिसो, सिङावबो थाङा बायरायावबो ओंखारा। दा बे जेंनाखौ सोर सुस्रांगोन, सोर एक्शन लागोन? 2019आव गुवाहाटी हाई कर्टआ मोनसे एक्शन लादोंमोन। बिसोरो डेपुटि कमिशनारफोरखौ होखारनो इभिक्शन खालामनो होननानै अर्डार मोनसे हरदोंमोन, भेरि स्ट्रं अर्डार्स। बे अर्डारनि माखासे पइन्ट्सफोरखौ आं रिड आउट खालामनि। I'll just read out only the important points. नोंथाङा पज खालामनानै डिटेल गासैबो अर्डारखौ फरायनो हागोन। Alright. Consequently, the areas in illegal occupation of non-tribals and other persons who are not eligible to hold possession of land be evicted after following due process of law. Non-tribalफोर जायफ्रा illegally occupation खालामनानै दङ, हाखौ आवग्रिनानै दङ, बिथांमोनखौ आयेननि बादियै होखारनांगौ होननानै बिथांमोना बुंहरदों। दा बे खामानिखौ सोर मावनांगौमोन? डिसि डेपुटि कमिशनारफ्रानो मावनांगौ होननानै बिथांमोना बुंदों। दाना बिटिसिआवलाय बिटिसिनि बे इभिक्शनखौ सोर खालामनांगौमोन? बेनिबो मोनसे सब सेक्शन दङ, पेराग्राफ दङ, बेखौ नायदोनि। प्रिन्सिपाल सेक्रेटारि अफ Bodoland टेरिटरियेल काउन्सिलानो बे इभिक्शन खामानिखौ मावनांगौमोन, बिटिआर ओनसोलनिखौ बिथांमोनानो मावनांगौमोन। दा बे खामानिखौ जुदि मावाबा हाई कर्टआ मा एक्शन लागोन होननानै अर्डाराव बुंदोंमोन, नैबेखौबो नायदों बिथांमोना। बे अर्डारखौ जुदि मोजाङै मावफुङाब्ला within the stipulated time बिथांमोननि सेलारिखौ दानगोन होननानै बे अर्डारावबो बुंदोंमोन। भेरि स्ट्रं अर्डार। नाथाय बेसेबांबा गोख्रों स्ट्रं अर्डार थासेयावबो बे खामानिखौ मावफुंदोंना मावफुङाखै? AATSनि सेक्रेटारि जेनेरेल आदित्य कक्लारिया बुंदों बे खामानिखौ मावाखै होननानै। बिथांनि बुंनायखौबो एसे आं फरायनि। बिथाङा बुंदों दाख्लै सेन्टिनेलाव 23 जुलाइ 2025नि सेन्टिनेल निउज पेपाराव बिथाङा मोनसे कमेन्ट्स होदों। बिथाङा बुंदों, however, from 2019 to the present day, the state government has failed to carry out a single eviction drive, even though
The Coordination Committee for Tribal Organizations Association (CCTOA) and AATS have repeatedly asked the government to do so. So दिनैसिम खामानिया जायाखै, रावबो मावाखै. Okay, that is the status today. Now, नै दाखालिसो प्रेस कनफारेन्सआव क'क्राझाराव फैनाय समाव आसामनि चिफ मिनिस्टाराबो बुंदों बिटिआरनि लेन्ड मेनेजमेन्ट हा पट्टा होनाय इभिक्सन खालामनाय खामानिया बिटिसि गभर्नमेन्टनि आखायावसो. आसाम गभर्नमेन्टआ जेबो खालामनो हाया. बिथांनि प्रेस कनफारेन्सखौबो एसे खोनासंदोनि, then we'll continue the discussion. BTCৰ লেণ্ড ছাবজেক্ট BTCৰ ওপৰত আছে. BTCৰ ভিতৰত ৰাজ্য চৰকাৰে এভিকশ্যন চলোৱাই হওক বা মাটিৰ পট্টা দিয়াই হওক, এই দুইটাত আমি কাৰিকৰী সহযোগিতাক বাদ দি আমি আনকাপ নকৰোঁ. এই ক্ষেত্ৰত সিদ্ধান্ত BTCয়ে ল'ব লাগিব. ৰাজ্য চৰকাৰৰ ইয়াত কোনো ভূমিকা নাই. So by now we have understood who can really solve the problems. बे जेंनाखौ जों सोर सुस्रांनो हायो बेनि सोमोन्दै बुजिनो हाबाय. जोंनि गोदानै दाजानाय बिटिसि सरकार बिथांमोना एक्शन लागोन नामा? Will the newly formed government take action, appropriate action? आं बेखौनो नेनानै थाबाय. Thanks for watching. I'll see you again in the next video. Until then, take care, but please don't forget to write your comments. Bye.